धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय नावकाटा हालामनि थागिबि दुन्दुला बसुमतारिया गोमानानै दं। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय नावकाटा हालामनि थागिबि दुन्दुला बसुमतारिया आन्द्रायाव खामानि मावनो होननानै बिगुमै बिबोनां आरो गुबुन सासेबाव सुबुं बिसोर साथामबो 25 मार्चआवनो न'निफ्राय ओंखारबोदोंमोन आरो 28 मार्चआव खुना जायगायाव मोनहैदोंमोन। जेब्ला बिगुमैया दै लायनो थाङो अब्लानो दुन्दुला बसुमतारिया गोमादों होननानै फोरमायदों। दुन्दुलानि फिसाज्लाया बुंथिनाय बायदिब्ला बिफाजों खनसेल' रायज्लायनो मोनदों, बिनि उनाव फन हरबाबो नाङाखै। बेनिखायनो गोमानाय दुन्दुला बसुमतारिखौ सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला होखानाय जानबुं नम्बर 6000645550 आव कल खालामना फोरमायहरनो दुखुथिया नखरा खावलायदों। आं साथाम थांदोंमोन, थांनाय शुक्रबाराव थांदोंमोन। ओमफ्राय थांनायावथ' बिसोरो हरथाम सानथामथ' लायो नालाय, ओजोंथ' सहैबाय मोजाङानो। ट्रेनाव जायगायाव माने स्टेसनाव बिजयवारा स्टेसनाव ओंखारदोंमोन बिसोरो। ओंखारनायाव जाय माने बिगुमै गेदेरा माने आमाया जि साथाममोन नालाय, सासेया बास टिकेट दाननो होनना थांदोंमोन। थांनायाव जाय ओमफ्राय सासेयाबो एसे बाहेरायाव थांदोंमोननो। ओमफ्राय इयाव जाय हारसिं थानायावनो एसे साबदेरदोंमोन नालाय बारनो माबा मोनसे गारियाव ना ट्रेनाव। बिदिनो माने बेबो माने बिदिनो माबा मोनसे साबदेरनायखाय उसु गुदु जानानै साननायफोरा बेलेग बेलेग जायोथ'। बेयावनो माने बेबो गोमाबाय, मानसिया आन्दायबाय मानसिफोरखौ, लोगोफोरखौ। जायगायाव माने ट्रेन स्टेसन जादों आरो काहिनिया। बेनिफ्राय दा सासेया खबर हरबाय, सासेखौ फन हरनानै बिसालथिखौ बिदि खबर हरनायाव जाय मानसियाथ' गैला, गोमाबाय होनबाय नालाय। ओमफ्राय नागिरबाय माने टिकेट दाननायखौ दोन्थ'नानै मानसिखौ नागिरबाय। नागिरनानै माने गावबा गाव गावस्राजोब्बाय नालाय। सासेया मोनबाय माने जों आफाखौ। सासेया माने मोननानै बिदिनो बै जाय मानसिया लिंहरदोंमोन बे मानसिया माने फैनानै अट' रिजार्भ लानानै ओमफ्राय जोंहा आफादोखो ओमफ्राय सासे बिगुमैदोखो सानैदोखो माने जायगासिम थिनहरबाय आरो। जायगानि इसोरनि थांनाय माने गामिनि मुङा जाहैबाय कुना होनो। ओमफ्राय जाय माने एसे माने खाथियाव जाय अट' स्टेन्ड बायदि आरो, इनि जायगानि नामा जाहैबाय मासलिपान नाम होनो। ओमफ्राय जाय माने इयावनो इसोरो मोजाङै मोजां सहैबाय। सहैनानै दा जायगायाव सहैबाय नालाय, जायगायाव सहैनानै बिसोर माने बिदिनो रेसन टेसन खालामबाय आरो ना, जानाय लोंनाय बायदिसिना रेसन बिदिनो जानाय रेसन खालामनानै जोंहा आफाया बिदिनो होनबाय जाहैदों माने ओंखाम उखैबाय गुमैयो होननानै। ओमफ्राय बिदि होननायखाय माने बिगुमाया होनबाय जाहैदों लोगोआ, दे होमबा बैनाय नोङो खान्था खुरैखौ एसे साफा खालामदो, आं दै लायना फैनोसै मालिकदो होननानै। बिदियावनो माने मालिकदों सासेया दै लायनो थांबायनो, जोंहा आफाया माने रुमाव थालांबायनो। बे समावनो माने इनिया माने एसे साबदेरनाय नालाय, माबा मोनसे लोगो मोनखादोंमोन नालाय मानसिखौ। बेयाव जाय माने साबदेरनायखाय मानसिया बे समावनो गोमादों आरो ना मानसिया। गोमानानै ओमफ्राय आमाया सासेया लोगोआ फैनानै नायफैदों जाहैदों। नायफैबाथाय मानसिया गैला, गोमाबाय होननानै। ओमफ्राय इयाव बियो नागिरदोंमोन। ओमफ्राय बे समावनो माने गोमानाय समा जादों मानसिया बिदिनो थिग 10थासो समाव जादों आरो मानसिया माने रुमनिफ्राय गोमानाया काहिनाय समाव जादों आरो। बे समाव जाय बोरैबा ग्रोबनो जोंबो न'निफ्राय जोंहा दादैयानो कल खालामदोंमोन। जों माने बिदिनो 10-15ता मबाइलजों ट्राइ खालामदोंमोन, नाङाखै फना। बेनिफ्राय बिसोरो 25 थारिखै थांदोंमोन, शुक्रबार गोलैदोंमोन आरो ना। मोनहैनाया बिसोरो मैया फुङाव मोनहैदों। मोनहैनायनि उनाव रायज्लायनो मोन्दोंमोन फनखौ, खिन्थु मोजांखौनो रायज्लायदोंमोन। खिन्थु मैया 10थासो समाव जाय लास्ट कल जादों। बिदिनो उल्था पुल्था माने मानसिया सोंदों फरेस्ट खालामनायाव जाय बिदिनो बायदिसिना माने बिराद गाज्रि फसिबाय होनदों। फार्स्ट समावथ' ना बिराद गाज्रि फसिबाय, 4500-5000नि अट' रिजार्भ लादों, मानसि लायनो नागिरदों। ओमफ्राय दसेनो माने बिदिनो ट्रेक्टराव माने बिदिनो माइनि बाथ्रा रायज्लायदों दसेनो। ओमफ्राय माने बिदिनो माल बुस्थु थिखो हायाखै, माइरं दै थिखो हायाखै, नोंसोर थाबैनो फै बिदि बायदिसिना होनदों। बेनिफ्रायनो माने दोनदो होननानै फनखौ दाननानै उनाव ट्राइ खालामबाबो फन नाङाखै। दा मानसिया गोमाना दङ, दा नागिरबाबो। दा खावलायनायखि माने जेरावखि थाया मानो सोरबाफोर आरो हमना ला जिखुनु अबेबाफोर नुयोबा मानसिखौ माने नुबाथाय खबर हर लागिले, नङाबा जेने थेनेबाबो हमथानानै खाबथानाबाबो दोनबो ना। बिदिनो जिखुनु मानसिखौ नुबाथाय हमथाना लाखि, ओमफ्राय खबर हरबानो जाबाय। बेखौनो खावलायनो सानदों आरो। बिसोर गासै 3 थांदोंमोन। 3आव दा 2आ नागिरबाय दंमोन, नागिरबाबो मोनाखै। ओमफ्राय दा जोंहा आफाया माने जायगायावनो दं होननाय खोनादों, मन्दिरावबो नायखांदोंमोन। ओमफ्राय अजाफोरनावबो नायदोंमोन नालाय, माने जायगायावनो दं, साहा खोलाखै गिदिंबाय दं होनदों मानसिया, जायगायावनो दं होनदों। खिन्थु नागिरबा मोनगोन होनदों आरो ना अजाफोराबो, नागिरबा मोनगोन, जायगायावनो एरायबाय दं होनदों आरो जायगायावनो दङ। बेखायनो खावलायनाय आरो आंनिसिम माने
रायजोफोरनिसिम माने बिदिनो आदा बाजै बिदिनो आइ आफा बिदा फंबायमोन गासिनावबो खावलायनानै थाबाय अबेबाबो नुयोबा नुफ्लांबायोबा मानसिखौ हमथाना दोनबानो जाबाय जेनिफ्राय कल खालामबानो जाबाय नाम्बारथ' होखागोन नालाय आंनि नाम्बाराव कल खालामबानो जाबाय बेखौनो माने आंनिसिम गुरै खावलायनाय थाबाय आरो नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो थाखाय रिलाइभ निउज 24 बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाइक शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।